Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय आरोना। ओमफ्राय गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना। आरोबाव हायोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर माने जि जोम थिखोस्रांनानै लाजोब्बाय। ओमफ्राय आंनि गुबै मावनांगौ डिउटियाव आङो आगान सुरबाय आरोना लोगोफोर। नै हासिबा गोदानसो आरोना लोगोफोर गोथार। ओमफ्राय सारा एकदम सिदा दानस'नानै होबाय आरोना नै लोगोफोर। आं माने एसे बिजौ लावज्रेज्रेद नांगौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय थब दानस'नानै होबाय, जेबो नंला आरोना लोगोफोर। ओमफ्राय खामानियानो जाहैबाय नोंथांमोनाथ' नुगासिनोखा माने एकदम गुलाय गुजाय खामानि जेब्लायबो सम आं दिन्थिखायो माने गुलाय गुजाय खामानिफोरखौ नोंथांमोनाबो मिथिखायो। थ' माने श' जानायनि फारियाव फैबाय आरो माने खामानियाथ' न'नि खामानिफोरा कमप्लिट जाजोबखायाखै अब्लाबो माने एसे स्ट्रक खालामनानै दोनबाय। सारनाबो बिदि एथबां माने टाइम मोनबाय थाया, 2 मान्थसमोन आरोना सुटिया। ओमफ्राय दा जोबनायनि लामायाव फैबाय, बेखायनो माने फुरा रुमफोरखौनो क्लिन खालामजोबनो आङो रेडि जादों आरोना लोगोफोर। माने फुरा न'फोरखौ सुस्रांजोबनानै दिनै माने फोथारस्रांनो नागिरदों आरोना जोंहा। मा होनो एसे मिस्ट्रिफोराबो बांगालफोरसो जाबाय नालाय लोगोफोर। एसे न'थाराव हाबाखैब्लाबो माने बे न'फोरावथ' हाबबाय इरिबाय। ओमफ्राय एसे किटचेन गोदानखौबो माने दुवार मुखुलि खालामनांगौ दङ, फोथारस्रांसै दुवार मुखुलि खालामसै। थ' बेखौनो माने आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों। ओमफ्राय आयौ लाइन थांबायहाय। ओमफ्राय लोगोफोर माने जि बुरजा रुम सुनांगौ आरोना लोगोफोर। मेंगुलायखासिगोन आङो माने जाखांबाय इरिबाय किटचेननि खामानिफोरखौ आङो फुरा सुनानै लाखाजोब्बाय। ओमफ्राय दा नै रुम साफा खालामनांगौआनो दङ आरोना लोगोफोर। थोखासिगोन मेंखासिगोन। थ' जेबो नंला, खामानियाल' जाथोंसै आरोना लोगोफोर। अब्ला आङो स्टार्ट खालामसै आंनि मावनायखौ। नै लोगोफोर दैया रेडि जाबाय। माने बे दैजोंनो आङो साव लुफाव सुस्रानोसै आरोना न'फोरखौहाय। नैबेजों ज्राव सिबसै लोगोफोर। दैयाथ' बुंखाबाय। जेसेबां हायो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरोना आं लोगोफोर। आङो माने किटचेन गोदानखौनो सुग्रोनोसै आरोना। दिनै किटचेननिनो दुवार मुखुलि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै किटचेना सिगाङावनो खिन्थाखाबाय आङो बेखौ माने फुरा सारानो टाइल्स मारिजोबदों आरोना, टाइल्स लागायजोबदों लोगोफोर। नै ओमफ्राय गोजौआव रेक होना होदों आरोना। ओमफ्रायहाय नै बेफोरावबो दंबावो आरो खामानिया। नै बेखौ गोथां होबाय। ओमफ्राय नै दंबावो नैबे प्राइमार होबाय आरोना लोगोफोर। अब्लाबो जेनेबा टाइमानो जाया नालाय लोगोफोर। ओमफ्राय खालामखानोसै आरोना। नैथिंजाय बेसिन बेखौबो सारानो बानायदों। नै बेफोर टेपफोरखौबो सारानो बानायजोबदों आरोना लोगोफोर। बै मोनसे किटचेनाबो बेनो। बारा आं लेक्सार होबाय थाला। ओमफ्राय आङो क्लिन खालामग्रोनोसै आरोना लोगोफोर। सारनानै लाग्रोजोबनोसै आङो। साफा जाथारथोंसै आयै मेमब्रां मेमसि आरोना लोगोफोर। एकदम सिबना लाग्रोजोबनोसै। औ आइया मामि फिसाया बेखौसो लाना फैबाय नोंहा। औ दे। स' लोगोफोर नै आं सिबनो हासिब लाखाबाय आरोना। फिसाजोखौ हमहोदों आरो आङो। नै दैखौ बेयावनो लाबाय आं। ओमफ्राय नै खनसे सिबखांखाबाय आरोबाव सिबबावनोसै आरोना लोगोफोर। हमनो रोङाना उन्दैया, आंनो सिबनोसै। लेखा दाख्लैबो सिबखांबायना आङो लोगोफोर। दाख्लैबो फोसाबबाय, हनै दंबावो फोसाबनांगौआनो। उफाय गैला। लोगोफोर गंसेखौ हाबाय। ओमफ्राय गंसेथिं फैलायबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय नै फाख्रा सिख्रा जाबाय बेना साइजआ माने आग्लायनायखौसो होखानायखा नालाय लोगोफोर। ओमफ्राय नैबो दै आगोनानै लाखिलायबाय।
किचन मोनसेनि बेसिन आरोना लोगोफोर सुनानै लाबावनोसै आरोना आङो बेखौ मानजिजोबनांगौ नै खनसेजों जाया एकदम बाला हाद्रि गफायनाय दंजोबो नै सेस नैबे दै थांग्रा वाटार पाइपफोरखौबो सारानो बाहायदों आरोना लोगोफोर हारसिं हमनाय हारसिं मावनायखाय जानो नागिरा लोगोफोर सिबगासिनो आरोना आङो खुनुरुखुम हालायबाय मोनसेल' किचेनखौ आङो सुजोब्बाय नोंथांमोना नुबाय ओमफ्राय दानिया रुमनि फाला आरोना लोगोफोर आङो रुमखौ साफा खालामनोसै माने दिनैनो फोथारस्रांखाजोबगोन नालाय ओंखायनो फुरा रुमखौनो आङो सुजोबसिगोन दै सारनानै लाखाजोब्बाय नै नैबे हासिबा दहाय लाबो गोदानसो खामोन आरोना ओमफ्राय बिराद मोजां खामानियाव होबाय सिबनो जि मोजां जायो लोगोफोर इधर आओ इधर धीरे धीरे आ जाओ नहीं हिलना ठीक है हिलना मत मोबाइल को आगे से लेना ऊपर जाओ देखो बहुत गंदा हो रहा है अभी हमारा रूम खराब लगेगा ना देखो थोड़ा सा पानी नहीं हो गंदा है हो गया देखो हाय मेंबाय थाब गई मैं ओमफ्राय लोगोफोर आं बारा मावनायखौ लाबाय थाला जास्ट नैबे सिबनायखौ नायदो आरोना नोंथांमोना आंनि सिबनायखौ आं माबायदि मावनो रोङो ना रोङा साफा जायो मा साफा
लोगोफोर बैसागुनि टाइमबो सफैगासिनो दंखायो थ' एसे गोसो होनानै सुस्रांजोब्बाय मावस्रांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खिन्थु सुयै बुहुत मेंग्लिनाय मोनबाय आरोना बिथांजोआ ओमफ्राय नैबे लास्ट जायगा माने नैबे स्पेस बेखौनो माने दा आङो सुगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय मेंनायजोंनो माने रायलायबाय थानो हाला आरोना थ' बेखायनो भइस डाबिं होबाय बेनो लास्ट आंनि मावनाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर माने ओरैथिं नाहरनायाव नुबाय माने सारा ग्रिलावहाय कालार फोनगासिनो दं आरोना लोगोफोर नायदो नै नोंथांमोना नुबायना माने ग्रिलावहाय बे फ्लावाराव माने गल्डेन कालार होगासिनो आरोना बिसोर फिसा थ' आं ओरै मावगासिनो मावखांबाय आरोना आङोलाय ओरै मावखांबाय साफा जाबाय ओमफ्राय नै बेखौ फुरा मैया मोनायावब्लाबो 6टा जाखाबायमोन आरोना मोनाब्लाबो नै बेखौ माने गादा गुदा लेथ्रा खामानि गफंनाय खामानि मावगासिनोखामोन नालाय थ' दुगैखानांगौ हिसाबै आङो फुरा बेयाव सिमेन्ट इरि माने नैबे प्लास्टार होनायावहाय माने सिमेन्ट रेजारलि नै माने खारबावासैसो आरोना लोगोफोर नै आङो जिजों सुदोंमोन आरोना ओरै फुदोंमोन खारबावासै ओमफ्राय नैबेफोरबो एकदम बाखुरा जोब्बाय माने आं सुजोबखाबाय आरोना अब्लाबो दिनैबो सुनानै लाबावसै आरोना लोगोफोर नाय लोगोफोर माने जोंनि रुमखौबो आङो सुजोब्बाय आरोना माने किटचेन एरि गासिखौबो आङो साफा खालामखाजोब्बाय सुस्रांजोब्बाय आरोना गासिबो फ्लर गासिबो सुजोब्बाय गासिबो सुजोब्बाय नै फुरा 6टा 7टा 8टा रुम आङो सुबाय आरोना लोगोफोर बैथ' रुम गोदानफोराथ' माने एकदम हाद्रि इरि गोजासोखा मफारजोंथ' जाखायाखा बेखायनो माने नारिखल हासिब दिनैसो लाबोखादोंमोन आं बिराद मोजां मोनबाय आरोना खामानियाव सोलिबाय नारिखल हासिबा मा होनो नारिखल हासिबजों ज्राव नोंथांमोनाथ' नुखाबाय सिबबाय ओमफ्राय आं बेखौ मफारजों होबाय आरोना ओमफ्राय आंनि फिसालाखौ नायदो नै लोगोफोर जि मोजां थख' जादों रोंबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय फिसालानि ग्रिल फ्लावार होनायखौ ओमफ्राय नै आं सुखांनाय रुम्सफोरखौ माने आं नोंथांमोननो दिन्थिफिनसै आरोना नै नायदो नै लोगोफोर नायलांबाय था आरोना बे मोनसे रुम ओमफ्रायहाय नैबेबो मोनसे रुम नायलांबाय था आरोना लोगोफोर आं मा रुम्स माने साफा खालामदों फारि भिडिअ'आबो जोबनायनि फारियाव फैखाबाय नंगौबा साफा जाबाय नै मारिदोंना मादोंब्रा सुजोब्बाय नैबे किटचेननि दिनै बे किटचेन मोननैखौनो अपेनिं खालामगोन आरोना लोगोफोर साफा मोनलायथारबाय आरोना आङो साफानो ओमफ्राय नायदोबा स' लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामनो लागा बेखौनो आङो शेयार खालामबाय भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय